बहा थांदोंमोन मादैमोना? आरो बहाथो थांबावनो नोंसा नोम्फानि फारामावनो जौ सावनो थांनायदो जों। मादैमोना गुबुन खामानिखौनो मावजायोमोन ना? बे गाज्रि बेसाद बानायनायावलाय मानोथो नांथाबबाय थाखो? नों गोबां खोथा मिथिनो दंबावो जेनि। नोंसा नोम्फाया सासे रायखसो। नोंसा नोम्फानि आगानसे बारगा थांनो हाया जों। नोंसा नोम्फाया जा बुङो बेखौनो मावनांगौ जायो जों। नंगौ, दिनैसिम जोंनि सासेबो गथ'खौ फरायसालियाव गाहोआसै। बेयाव सोरबा सासे हेंथा बुङोब्लानो बेनो थांना थानायनि मोन्थायखौ खोमानानै लानांगौ जायो। दिनै गासै बेसेबां माल दैथायखो? माहाजोन, बांसिन माल थानाय गारिखौ क'क्राझारजों दैथायनाय जादों। खम माल थानाय गारिखौ गुवाहाटीजों दैथायनाय जादों। गुवाहाटीजों एसेल' माल दैथायदों? नाथाय मानो? जेथिंजाय जोंहा बेफार फालांगिया बांसिन जायो बिथिंजायसो खम हरदों। माहाजोननि खख्लायाबो खालि जाथारबाय खोमा। नुवाखै होनबा गुवाहाटीजों थांबाय थानाय बांसिन गारिफोरानो सुरि जागासिनो दं। नंगौथ'। नाथाय सोर इसेबां साहस गोनां सिखाव ओंखारखो आंनि मालाव आखाय होनो हानाय? माबा मोनसेबाबो खालामथारनांगोन आं बेखौ। जायलाब बुं माहाजोन। नोंना फिसाजोआ हस्टेलनिफ्राय माब्ला सफैगोन? साननै उनाव। आइजिनि, नों दाबो उन्दुवाखै? आफा, बिदि गाज्रि बेसादनि फालांगिखौ मानो खालामो नों? आइ सना, बेफोर बेफार फालांगिया मोजां गाज्रिनि जेबो खोथा फैया। फैसाया बबेथिं बांसिन फैयो जों बेखौसो नोजोर होनांगौ जायो आइ। फैसा आरजिनो थांनानै गुबुननि जिउ संसारखौ धंस दा खालाम आफा, नङाब्ला उनाव भुगिनांगोन। जेनि! मा जाखो? माखो एसेबां गोसा होसिख्रावखो? बिमा, जेनिखौ गाबोन सहराव दोनहैफिन। नाथाय मानो? मैयासो फैबाय गथ'आ। गाबोनलाय मानो दोनहैनो गोनां जाखो? आं जा बुंदों बेखौनो माव। गोग्गोम लुथिबाय दिनै। गोजां बोथोरनि ड्रेस बायनांसिगोन गाबोन। गोजां बोथोरनि ड्रेस बायग्रा बहानिबा? मालै, आहा गोजांनाय गैया नामा? गावहालाय गोदान गोदान। बबेनि गोदान गोदान नुखो नोंलाय? फैसाफोरखौ मोननाय समावनो बुथुमनानै लाखानांगौ। देनां नोंनिनो हाबायाव खामानि होगोन। हा? मा बुंखो? आंबो हाबा जानो मोनलायगोन? आंलाय सानदोंमोन बालुन्दा जानानैसो थालांगोन। जमाय बुन्दु जमाय जमाय। नाङालै आंनो गोदान थोदान ड्रेस। नांगौबा लं थङै थागोन आङो। देलाय मोदोमा एसे नानानै होलाय। अबाहाय मेंनायफ्राव फाग्ला फाग्ला बुङो नायां। खैनाखौ नांगोन ना नाङा नोंनो? नांगौलै बुन्दु दे नागोन आं। गुड बय, गुड बय। मानब, बै बुहुम बिखायाव थानाय गासै सिखावफोरनि राजाया आंनो नामाथाय? होद मिन्देला, गावखौनो इसिबां दुगानानै दाला। खावनानै लाबोनाय माला नायग्रो। मैयानि बायदि दावदै गला मोनाबानो जाबाय। रौलाय साला, सुवा गोनां खुगाजों मा आजे बाजे बखिलाबाय थायो? गिलिर मोनलांथारदों माथो। बुस्थुखौ नायनानैथ' खमैबाबो 20,000सो थानांगौ। नायनि र' फाग्ला।